लोगोफोर दायो जोंहा खामनि जा प्रेक्टिकल टेस्ट बेखौ लानो नागिरबाय बेनो फार्स्ट प्रेक्टिकल टेस्ट जागोन आरोना खामनि दा माबायदि जायो जोङो नायनोसै आरोना बिथांमोनखौ दे खुलुमबाय दे गिबियावनो दे नोंनि सिनायथिखौ होदो दे खुलुमबाय आंनि मुङा सरायना बसुमतारी ना दे दायो अब्ला नोङो जा कुइसन सोंगोन ना बिनि फिननायखौ खामनि गेजेरजों होलांबाय थाबानो जाबाय ना दा गिबियाव नोङो दामनानै दिन्थि गिबियावनो नोङो बैसागुनि थालखौ दामना दिन्थिलांबाय थानाय जायो सेकेन्डनिखौबो थार्डनिखौबो मोनसे लांखादों नेक्स्टनिखौबो लास्टनि जागोन दे दायो नों बुंनानै दिन्थि खामनि जा गिबि बुलांथारि ना रिंसारथि बेखौ नों बुलायदो फार्स्टआव गोरोन्थि जाबाय दायो नों नेक्स्टआव दाम आरजनि थाल गिबि होनाय बेखौ दामनाय दे दायो नेक्स्टआव दाम नोङो बागुरुम्बानि थालखौ ससे दाम दायो नों दाम ओरैबायदि थामसि बेयावनो प्लास जागोन दै दा फ्रिउमोन दा फ्रिउमोन फ्रिउदागोम फ्रिउगोमतागोम तातागोमतागोम फ्रिउगोमतागोम तातागोमतागोम फ्रिउगोमतागोम तातागोमतागोम बरिया दे साबायखर थाबाय नों थांनो हासिगोन दे